दिनैनि शुटिंखौ माबायदि मोनखो मोजां एसे गोसा बुंदो मोजां ना मेकआप आर्टिस्ट दिनैनि शुटिंआ माबायदि थांखो माबायदि थांखो दिनैनि दिनालाय दिनैनि दिनाथ' जोबोद मोजां थांबाय मोजाङै ओरै सानैसो दङ जोंहा टेकनिशियानबो होनजायो मालाबा रलबो लायो बिलेननि टेकनिशियानावबो बाहायो नोंथाङा मा बुङो बिदिनोसै आरो आलां फालां माथो बुंबावनो दिनैनि दिना मोजां दा दिनाथ' मोजां बारग'लांबाय दा जोङो सेसेयाव दंफैयो मोनाबिलि जाबाय दा सुदा जोबहां फिसा मोनसे दंबावो बे टेक मोनसे जोबबानो थांसै जोङो डाइरेक्ट न'आव ओरैजाय दङ जोंहा बुलबुबाय बुलबुना थिगानो दा मोजां मुसलमान आसाम बयबो नायनानै नोंथाङा मा बुङो मोजाङै जालांगोन सानदों आंबो दे खस्थ' एसे खस्थ' एसे ना बिन्दास टेम्पल मजा से फोटो शूट मार देखिए पॉइंट हमको बहुत कष्ट मोनाबायबो बारा मोजां नुला बेखायनो जों आवगायलांसै আজি শুটিং কেনেকৈ গ'ল শ্বুটিং যিমান যিখিনি আগবাঢ়িলে ভালেই লাগিলে ভালে গৈছে আশা ৰাখিছোঁ ৰাইজে ভালদৰে আদৰি ল'ব আৰু আজিৰ কাৰণে আমি শ্বুটিংটো ইমানতে সামৰণি মাৰিলোঁ এতিয়া যাবলৈ এতিয়া যাম আৰু